Hello. Maharajani bitin बायदि दिनै नोंथांनि सिगाङाव आं मोनसे ब्लग लाना फैबावबाय। दहाय फुंनिफ्रायनो महारानिया महाराजाखौ मोदादोंमोन बिग्रेखौ ब्लग लानो हो होननानै। उपाय गैयैलाय आं दिनै ब्लग लानांगौ जालायबाय। जों जोंनि मानबनि राजबन्दराव दंफैयो। बेनो मानबनि राजबन्दरा बिथाङा बेयावनो रायजो जायो। नै बिथाङा दिनैहाय मा होनो गथ' गोरलै जागोन रानिनि फिसाजो जागोन बिथाङा। ओरैहाय जोंना महारानि दं। महारानिया बेनो जोंना दिनैनिया हाबा जाना फैदों बे दहायसो महाराजानि फिसालाजों। महाराजाजों हाबा जाखानाय थेवबो आरो महाराजानि फिसालाजों हाबा जाबावबाय। बेनो जाबाय महा पाप्पि हिनजाव। स' नोंथांमोना बिनि पाप्पिखौ नायलांबाय था। सानथ्रि गाहाया महाराजा फैनायालाय गेट खुलिना होदो। सानथ्रि गाहायखौ नोङो खुलुमला नामा? सनमान लाला नोङो? नै जों सानथ्रि गाहायनि न'आव दिनै आलासि जानो फैदो। राजबन्दराव सानथ्रि गाहाय नोंनि न'आव नङा नों माबा बान्दा जानानै मानो महाराजानि माबाखौ लायाखै नोङो मान सनमानखौ मानो लायाखै नोङो? नैबे महाराजानि फिसाजो सानै नैबे महाराजानि बिमालायनो बिसि। दा जों महाराजानि एक्टिंखौ जागायसिगोन महारानिनिखौ। महारानि नोंथाङा बे दिनैनि सावथुन मुलुगाव फैनाय माबादि मोनदों? मा होनदों? महारानि महाराजाया नोंखौ मैया माथो बुदोंनो? मा जाहोनाव बुजानाय नों महारानि? आंबा मा दाय मावामोन? माथो नों सानथ्रि गाहायजों अबा खारफालांदों नों महारानि? नोंजों आंजों नोंजों दा आंखौथ' जेबो बुंनो हाला जाहैबाय महाराजा नोंखौसो बुंगोन। मानो बुजाया नों महाराजाजों? मा जाहोनाव? आं मालाय मा होनबावनो होननायसो दिनै महारानिनि खुगाया बबि बिथांनाव दिनै राव गैया महाराजाजों बुजानानै। अबे नोंनि फिसाजो? जोंना सानथ्रि गाहाया सफैबाय महाराजानि राजबन्दराव। नोंथाङा दिनैनि महाराजानि राजबन्दराव सफैनाय माबायदि मोनदों? खोब गोजोननाय मोनदों। ओमफ्राय रासिन गोजोनबावगौमोन जुदि अनलाजों दाउजों मोनजायोब्ला। अनलाजों दाउजों महाराजानि बन्दराव अनलाजों दाउजों मोनजाया सबायजों साम'जोंसो मोनजायो। बेथ' आधुनिक बाथ्रा जाबायना। महाराजानि फेभरेट ओंख्रि दिनै बेखौनो संनानै जागोन बयबो महारानिनि आखाइनि संनाय। बेथ' लोमजालाय सिगां जायै जायै। नोंथांखौ महाराजाया अननायलाय नोंथांखौ सायाव थांनो थिनदों। गोजोननाय थाबाय। नोंथांनि सायाव अननाय दं। नै महाराजानि बिसिखौ गोसोथोनानैहाय बिथाङा दिनै महाराजाजों बान्दा खालामजादों। बेनो जाहैबाय महाराजानि बान्दा। दिनै बान्दा हिसाबै बिथाङा खामानि मावनांगोन बे। माबादि नोंजों? ओइ महारानिखौ गोसोथोग्रा बान्दा। महाराजानि साजाखौ मिन्थियो नोङो? आं साजायनो हाया। रैखा खालाम। साजायनाय नङा साजाखौ मिन्थियो नों? हाया प्लिज। ओरैबायदि साजा होगोन नोंखौ उनावहाय हिनजाव लाफिननायनि गोहो जानाय नङा नोंहा। महारानि मा महाराजाया आंनि सेन्देल खावदों नायलाय गावना माबायदि ओमफ्राय आंनि मोजांखौ गानबोदों। लामायाव बारा रावबो लाङाबो लाङाथ' आरो मानसियाव सावनिसो। दे थाब लादो दे महाराजाया एसे रागा जोंबाय। सन्देह लाबोग्रा बेनो। सन्देहल' दं बे मानसि सासेनाव सन्देह लाबोग्रा बेनो। जेब्लायबो सन्देह जेरावखि थाङा सन्देह। महाराजानि सायावबो सन्देह महारानिनि सायावबो सन्देह। सन्देहआनो सन्देह। माबा साम' सोबबाबो सन्देह। गासैबो सन्देह। दाख्लै सासे मानसिनाव थांबा न' मालिकआ मा होननांगौ सन्देहसो जादों मानसिखौ सन्देह नंगौना नङा होनबाय। बे सन्देहआनो जायो। नैबेनो बान्दाया महाराजानि। एक्सुवेलि आं बान्दा नङा बान्दाया बिसि जायनि थाखाय बे मराखौ गाबज्रिबाय थायो। महाराजानो रिपर्ट हैनो नामा नोंखौ? दानो लागा जागोन। आं सानथ्रि गाहायसो मिथिगौ नों। सानथ्रि गाहायसो आं लाइक काटाप्पा। सानथ्रि गाहायना आंनि इनफरमेसनाव जेबो मावनो हाया बे। गोसोबा बे आं माबा खालामनानै बेखौ बुथारनो हायो।
सोलो बाहायनानै बुथारनो हायो आं बेखौ नों मानो केमेरायाव एल'बाय थादों हो बे साया मा बुस्थुमोनलाय सायाखौथ' जों ना बोननायावसो बाहायो नङा होमबा बेखौनो अराव गलाय मलाय गलि होजोबनानै खोमायाव दै मालाबोथ' खोमायाव होदों बेखौ गन्थंआवसो बुगोन लागाव होमबालाय बुंग्रायानो गला आंनाव गगा मोननाय खारगोनलै बिराद मोजां जागोन लुलाय जोबगोन गन्थंखौ प्लिज होदोलाय अ माय गड बोरै महारानि नायनो नै जोंना महाराजानि महारानिया दिनै देलायनानै फैबाय राजबन्दनिफ्राय ओंखारबोबाय बिथाङा दिनै गावनि मुद्राखौ देखायसिगोन मोसाग्लांनानै नैबे जोंनि जौस्राङाव महाराजा महाराजा बेखौ एनकर दोनमारनांसिगोन नायफैदो नों मालाय रिन्दाखौ नागिरदों नों बडि गोनां गोनां सिंग्रा नागिरा जोंहालाय एक्टिं रोङि बडि गोनां गोनां सिंग्रा नागिरो एक्टिं रोङिजों रोङिसोदा जोंहालाय सानजों मिलायना आंबो जिमाव थांगासिनो आंना बडि जाबा आंखौ नागिरना दै केन्द्राफ्रा महाराजानोसो रिपर्ट होगोन आं अमा राजाया मालाबाबो माबा सोलायनाय नङा गैला बेना नै गाबोननिफ्राय सुटिं लाबानो फुंफिनसिगोन आं गाया देब्राजों हाबा जाबाय दा बावैसो जानानै थांदों बिथाङा खुसिथार गावनि हिनजावखौ खेबनो नागिरदों आंगा बेखौ गारियाव संख्रि सारना होग्रासो गारियाव आं संख्रि सारा आं दाउ मेजेमसो फुननो हायो नों मा दाउ खिथु जादोंमोन नामा गोदै दाउ खिथु जायोमोन नामा नों बिरादनो ओंखायनो खुगाया बोरैबा खिथु जायो सिखारबाय ना नै महाराजा स्टार्ट खालामदों गरमा बारानिफ्राय बारा जाबाय दा महारानिया रागा जोंबा खारनानै थांगोन सहायनो हानाय नङा बे महारानि साइकेला थालासो महाराजा गोदो महाराजाया जुद्धआव लाना थांग्रासोमोन बे साइकेला बेयाव गाखोनानै जुद्ध नाङोमोन महाराजाया सुथुरफोरखौ सुख्लि सुग्ला खालामनानै साइकेलजोंनो फैफिनोमोन महाराजा फोरजाफोर नायो महाराजानि फोरजाफोरा नायो बे साइकेला गोदो महाराजा लानानै जुद्ध नांग्रासोमोन बे साइकेलनि नामानो जाहैबाय बाइसाइकेल उनाव गाखोयो सान्द्रि गाय आरो सिगांनि बै मा होनो बेखौ मा होनोमोनलाय केरियार ना मा होनो बेखौ बेवहाय महारानिखौबो लानानै दाहावा नाङोमोन दा बे समावनो महाराजाया सानसेखालि साइकेलनिफ्राय सुथुर जानानै सान्थ्रि गाहायजों महाराजानाव थालायसै आंहा सोंनो गोनां दङ नोंथाङा सोंनानै सिगाङाव महारानिया दख'ना गानना मारै जिरायो ओरै फारसेल' जिरायोमोन ओरैहाय खावनै जिराया बे फारसेल' जिरायोमोन दा फारसे जिरायनाय बे महाराजाया सुथार जानायलाय महारानिजों सान्थ्रि गाहायजोंल' थानायसै दा सान्थ्रि गाहायजों महाराजाजोंनो हाबा जानायसै नैबेनो सान्थ्रि गाहाया नैबे जाबाय महारानि बिसोर सानैजों हाबा जानानै नैबे जाहैबाय महाराजानि फिसाला रेडिमेड फिसालाखा बे दे लादे बारननाय लादे Oh my god. Mari baron like it, sir. Oh, baron never this nuna. Tongue blood baron. Ada baron like cup. Third buri was cold now. Ay, aus kau mai tu Minidwlai. Mini niawan kisiku balai. Masih. Siapa terukun? Ay, Maharani, hama Maharaja dokumen kan? Ini kamar ni bukan antuk mata beri neng. Laza neng. Sekolah saya. Sekolah anak lumbolong sekolah ni masih. Ay Maharani. Maharaja beri. Nengas. Maharani ni hinjau janan, Maharaja ni hinjau janan. Neng santri guys neng rum sama kalam rum ni. Ha, santri guys ko mana borang ke thol borang ni. Neng apa dah neng kau buhum ni nangai saja. Aku ipamu santri lepas Maharaja ni lah, hapin sangat nanti. Bidi semen balai.
Kania. Nainanwi. Judu nangra korai ko man lake. Hei, mana aglainai bustuफोरखौ मोनलाबायगोन नि आसा खालामनानै लानाय जादोंमोन आं। Oh, aglainai लाग्रासो नों होमबा? Nai Maharaja सफैबाय गावनि गारिजों। दा जोंना बेवहाय जोंना एक्टिंनिया जासिगोन। लादे। नाय सान्ट्रि गाहाय। महारानिया महाराजाखौ नुनानै सियानिफ्राय जिरायनानै हालि मिनिहरनायसै। बेवनो महाराजायाबो गावनि गोसोखौ हमथानो हायैलाय महारानिनि खाथियाव फैनानै फंनैसो राव बुंनायसै। बे रावानो जाहैबाय महारानि नों आंनि मेंनायखौ नुवासै नामा दै गिलाससो लाना होफैदो। नाथाय बेवनो सान्ट्रि गाहाया फैनानै दुखु मोननानै महारानिखौ बुंनोसै नों आंनि हिनजाव जाबाय महारानि होननानै। दा ससेखौ दायो मोनायाव खोन्थासिगोन आं रायजोफोर। आं बानाया मानोना आंनि खामानिया बेनो महाराजानि थिनजानाय खामानि। एं सराथे आरो गोसोखौ लोरबां खालामना सराथे नों गाबनाबो सराथे आं नोंनि थाखाय गुर मेथाइ लानानै फैदों महाराजा आइ महाराजा आं बे महाराजाखौ आं दायोसो साजा होगोन। दे बार ओंखारदो गुन्जि ओंखार नों फादे नङा नोङो बिदि महाराजाखौ नों बिदि होननाङा नङाबा नोंखौ महाराजाया साजा होगोन। नै Oi, Malayu tahu deh udah kanan. सफैबाय। एम्फौ जानानै आंनि मोदोमाव एम्फौ गाखोजोबबाय महाराजा। आखाइनि हाबानो आखायाबो हाबा जायोनो महाराजानि थिननाया। आखाइनि हाबा होमबाथ' आथिंनाबो हाबा जानांगोन। आखाइ आथिं मेगन गासिबो हाबा जाजोबगोन। बिदिबा अयनाय जागोन आखाइखौल' होबा आथिं मोदोम बिखाफ्रा नायख्ल' जागोन। नै आखाइनि हाबा होग्रा पुरहिता बेनो। आखाइनि हाबा माबायदि मन्त्र रायो? ओम स्वाहा आखाइनि हाबानि स्वाहा। ओम स्वाहा आखाइनि हाबानि हाबा ओम आफा सद्गुरु आथिंनि हाबानि नङा आखाइनि हाबा गन्थंनि हाबानि नङा। मासे साइज नुदों आंखौ दिनै महाराजानि हिर' बादि नुदों। नोंसोर मा खालामदों बेयाव लाइन लाइन जिरायनानै? लाइन लाइन जिरायना मा खालामदों नोंसोर बेयाव? नहीं पता क्यों नहीं पता क्या देख रहे हो क्या देख रहे हो मुँह छुप पता है तुम क्या देख रहे हो? बोलो कुछ मुँह में क्या सुपारी है? बोलो बोलो तुम कौन हो इधर क्यों आया? अभी हंस रहा है। ये इसका मम्मी है। ये हमेशा रोज दांत निकलता रहता है और उसकी बेटी को देखो दांत ही नहीं निकलता। एक भी दांत नहीं है सब टूट गया। इंदूर लेके गया इसका दांत माउस लेके। इंदूर माउस रेड रेड बोलने से पता चला। तेरा दांत है कि नहीं? दिखा तो दिखा तो इसका भी नहीं है। सालो है दोनों भी सालो। ये इसका सालो है फिर इसका दिखाओ। इसका भी सालो इसका भी सालो। सालो सालो डबल सालो। संसारनि मायाखौ नों मा मिन्थिनो? नों खेबसे संसाराव आगान होननानै होनबा नोंखौ महाराजायाबो अननाय खालामगोन मिथिगोन ने? आरो हाबा खालामनो फैसा गैयाबा महाराजानावल' होनाय। महाराजा रक्क' नोंनो 10 लाख हरगोन। मालाय महाराजानि बिमाया जयमतिया बे महाराजानि नैबे सान्ट्रि गाहायनि बिमा जयमति। नों मानो हटेलाव ओंखाम जाबाखै? मानसि सुना फैया नोङो? लोक्षिखौ बिदि फाप खालामना फैयो नामा? महारानियाबो नोंखौ माफ होनाय नङा दे। न'आव बेना बिदिनो मिथिबाय दाखालिबो जायाखै हटेलाव संनायखौ। माने बेवाइनि संनायखौ गोथाव मोनजाहांबाय मानसिया ओंखायनो न'खौल' गोसोखाङो बेवाइ संनायखौ जानो। बेवाइ संनायखौ जाबा गानलेट जायो होनना नों मिथिखाया? गानलेट जानानै मानबाय थानाय वालाव गाखोनांगोन।
गालेनखौनो जागासिनो नों दा अखा हाबा नोंहा नुबा मोनसेल' खासै होमबाबो मोनसेल' जों मा हिसाब मोनसेल' जों मोनसेल' हिसाब्रा जायालै नों मोनसेल' जों मोनसेल' हिसाब मोननै मोनथाम जाया खेबनायानो खेबनोसैल'खा जेनेबा 100 होनबाय जोब्बाय होनबालाय नै जोंना बेवाइया फैबाय मानबनि बेवाइ बेयो बेखौ नायै नायै ओंखाम जाबाय थायो बे सामफ्रामबो लाजियाबो बेवाइखौनो लाइन मारियो साला महाराजायाबो बेखौ माफ होनाय नङा महाराजा आंखौ निमाहा दिनैनिफ्राय आं बिदि मावथारला दिनैनिफ्राय